सोलोंमोनि आब्रो खोब आं आब्रो कन्डेम खायो जों दफा जुदि ताबो निजाबो बुलाय तलाय नोंलाय जों बर समय दफा बाजाय बानाय जों 70 बोसोर जों लोजा दंमोनि 70 बोसोर लोजा दंमोन बिसिसि ता फानसे चिनि सजनजखा दङ चिनि बर राव ताफोर चिनि बर खासियाखौ जे जागा चिनि चिनि जे समाज रखा जों पलिटिकल बेकरै दाना चिनि दफा चिनि हामले जानो समय जे सजन खायो बले जों करा खारनाय चिनि समाज संखा जों बर काहाबा नायनाय जेकुनु दफा दं चिनि जागा अ जागा कलयं मानो रियां मानो जमा दें मानो जेकुनु दफा दं जों बर कबल खायनाय अमाय जों सुजरिया जाहार कारणे चिनि एत बसर जों गलि दङ शिक्षा दीक्षा गलि दङ चिनि अग्रसर रंमाया आमी हिसाबै जों सिजारन जरा जे लेखाफोरा ताबो गलि दङ जों बेखौ जों शिक्षानो अग्रसर थानाय बले जों कमिसन खालामनांगौ जाना चिनि एलाका ग्राम अঞ্চল चिनि जारा शिक्षित চেরারাও দ্রাগ যে সামনে দङ নেশা গ্রস্ত খাইনাनो बहायनो जों সঠিক ভাবে जों তাবো পদক্ষেপ নাই দङ যার যে গ্রাম যারা চৌধুরী মাধ্যমে এলাকায় সমাজ বলে जों নাইজেন বাগৈ তবে আগরতলা শহর তবে গ্রাম जों बेबो তাবো চিনি কাউন্সিল অফ ত্রিপুরা সহদা আমরা जों যথেষ্ট দङ নাই दङ বলে বাগै जों आं साननाय माने बेलाय जों गलजाक एत बছর जों गलि दङमोनि अमाय प्रतिति उत्सवनि माध्यमेनो चिनि दफा जिताबो जों मालायलायो दंलायो रिंलायो अबसोरनि चिनि आनन्द आगे दिनाव माय जों सियानु बागै जों गलि थांलायो कुनु जगाजग करै ताबो गाचिनि देशआव ताबो आधुनिक जुग कम्पिउटार जुग जेको जागा जों ताबो रिंलायो थांलायो समाजनो जों बेखा डेभेलप खालामनाय चिनि चिरायनो बायग्लाय लेखाफोराव उथ्रिसार लांनाय बरे बागै जों जहत गार्जेन ताबो सचेतन दरकार এই সুযোগ जों एत बছर चिनि बुवा आगे तो होफाय जानाय मानसों लेखाफोरा खायनायनि सुजुग सुकुमाया गरमरा पाहाड़ बलं पर्वत दङ उसगां कायसा खोब माने दुखुनि बिषय कायसा रियां पारा बुग्रामुखा आरो 800 परिबार दङ हाजरा एकमात्र ताबो जों आरो थाङि खोनागा एकमात्र खोनागा कायसा सिगि दङ আর 800 পরিবার আছে মাত্র একজন বিয়ে পাস সংখ্যা আর বিয়ে পাস হইল তোমার খাইগা চিন্তার বর্তমানে এদিকে হাবাং খুবই একাদিনো চাকরি লিখা মাত্র 800 পরিবার আছে রিয়াং তো ভালো মাস আছে বিয়ে পাস খাবাও করে বোঝাকলি দকাছো বড়মরা পাহাড় আথমরা ইয়াং মন্তান দিকে আর এ জায়গা ছেড়ে তাবো খুবই চিনি এদিকে হাবাং 3 জনা পত্রিকা লিখা আমরা আস্তে আস্তে অংনায় তবে আমাদের কাছে গুলজা হাতে তংনাও आजते जों हाथोगाव दंथों जे जायगायाव दंथों जों मेन चिनि शिक्षानो जों अग्रसर मायाखौ जों ताई उन्नतियाव मांला बने बायनां जत ताखौ बुखरा कयनाय चिनि जरा तिनि जत अरा गामा गरुनि अरा चिनि उठे बारानाव अरा तिनि हयतो वाति बंखा किसा कयदिन परिस्थिति हाबे बायनो अरा वातिनि बुकिसा बायनो खायगा बर किसा कम खायगा जेमन सेमारावन उमनि बरकसि गेदारिन कुलबाया बने बायनो चिनि द এই तुमुं सेता तमारनो ताइसेगानि सिगां साइथागा आनि एमसि सदागर गलय जे बरक षड्यन्त्र खायो बले जों सঠিকভাবে जों सिद्ध खायो रन लांनाय बरमैसनो जों चिनि बरनो जारा उस्कानि मुलखाय दङ अबेखा जों कुनु दिनो चिनि जाति सिसाइमाया जाति तै बतै निचे खायनाय दंब्राव बने बाय बहाय बरक जनो रन कुसुका दं बने बाय समस्त चिनि बुगं बाराराव गंथाय बाराराव बे दफा ताबो बदनो जों एकत्रभावे सामुखाय दंलांनाय जेमन चिनि ताख्लै बाहायनो चिनि अबत एकटा महाराजनि राजा आमल थिगेरावबो एक जरै दङ जेमन आन्थार बुथार आबो जतनि हदानि जत दफानिनो एकटा उत्सव दङ केवबा जमा देरगा गराय बेस खायो रियां राव हजारे तै खायो जेमन देव खत्रि बसराव मुरान दङ चिनि कलय खा रायबानो उत्सव खायो चिनि हायनो चिनि बाहायनो कलय रायबानो उत्सव खाबो एक समय आगे 600 বছর आगे चिनि कलय समाज फायनो रायबाले खायो किन्तु आगे का चिनि अशिक्षित कारणे अलिखित चिनि कोनो आबु लिखित करे बागै जों दारिमालाया प्राय खागा 600 বছর आगे चिनि कलय रायबानो उत्सव ताबो का ताबो चिनि दङ 153 तम चिनि कलय रायबानो ताकालै खांनाय 2022 जम्बु जिल्लायावनो आनि आरो जम्बुयाव 114 तम अमायका जननो जाति जनजातिनि
উৎসবকে আবার সারা বছর দङ কেনাকা জানজারাবো তামিল यांगनो মুরা শেরনি দङ গারু দङ সাংমা দङ মগ যতটা জানজারে একটা নির্দিষ্ট সময় একটা তারিখ খাইজানো চিনি অংখা আগুন পূর্ণিমা অঙ্গ প্রত্যেক বছর চিনিখা অগ্রায়ণ মাসে পূর্ণিমা অঙ্গ তাই কাইসা তাবো কাইসা যে মহারাজनि নেতৃত্বে তাকাইতে লোকনা হাজন বছর খাইতেनो ভাইनो जों केना बादिया जतनो त्रिपुरा हास्तिनि बर' रायजोनि जों आगरतला सहराव उत्सव खालामो आबो साब्रै अबदान बा दिनै आबो अंखा चिनि महाराज ब्रद किचन मानिकनि अबदान आं काइसे सानमु जरा काइसे सानमु जखा चिनि एकदम त्रिपुरा हास्तिनि चिनि ब ताइसे सागानि सदागर एमनिसि 186 बिसं बताफोर चिनि हाज दिबो आरा महाराजका चिनि ताफोर चिनि हाबो आरा ब बलसि कन्डेम खायो অনেক কিছু বিদ্যুৎ বানা খাই দंखा চিনি বরং বাই বরংসি थैगा सावगा लायो কিন্তু আমাদের সব কন্ডেম খাयो আবংখা আং কলেজ সমাজবো খাयो त्रिपुरा काउन्सिल अफ द हादेबो खायो आबायनो जों जाहाथे भबिष्यत तायं जाबनो जों वार्निं मारनाय बहायनो जों सुजुरिया बने बानि चिनि महाराज पलिटिकल फाक खैतो दं बाहायबो चिनि महाराज बचिनि हादिबो आरा बने बायनो अबायनो कुनु जाति একটা ভুল বুঝত বল খালি সাইকা আবো অধিশত ব মা নংথং আবো আবাই বরাव আবো যেকোনো তো ফাফংথং বড় মা নংথং মা সানাইব বহেগनो চিনি সারা ত্রিপুরাও जोंनि बर' बिसङाव ताबो एग्जाम्पल बने खायदे चिनि बुगं बाराय बिसङाव मिया जे नखा खरबंग्रा ओगा समनगो दं बोसोर 30 परिबार 30 जन स्टोज परिबार 30 परिबार लोगजारानो का सबरनो मिया सागा जों रां पैसा जेकुनु नाया बरावनो जे समय फायदे चिनि सभा दबाराव फायदे बरावनो कयखाबराव गा बराव सिगैखा के जों बायराव रुदुगो कारिवै चिनि तिति एदिसे हाबराव फायनाय तगै सुजुगि दंताबो जतचिन द फाकले जारानो तमा छात्र तमा परिमेया आबारानो जको खम्पे गादिमेराव परिरिका बोसोरते गाहाम स्कुलाव ताबो चिनि बर' हाजोंनो सुजुगमान दङ अनेक बर' अनेक किसु सावो चिनि बर' बाय बर' दफा जे जागा गाहाम खायदानो सेद्रा खायनो बागै अनेक षड्यन्त्र दङ आबनि बागैनो बार साना खालायो अर सुदु अरया सारा त्रिपुराव आगरतला सहर चिनि बर' दङ हामिया दङ नगबारा दङ आबो जरै नखरा बिदिबालां दङ किन्तु सिखि दङ माय लेखाफोरा थाङै गथ'ला गार्जेन आबो चरित्र हामिया आमाय गथ'नो दङ बबाय बने बागैसो आमायनो तमसिदानो स्रिङियाखायै चिनि तुमु गाहामनो तंनानो बागै जत दफारना आं कयो अबाय चिनि बयसनो जुंतायबो तला गलेंनाय सागा थांनाय दं ब समय मानेबा जे खरसा आगरतला अंका नगबारा 6000 7000 8000 प्राइवेट टिउसन पढ़िছে निनि गार्जेन बहायनो समय दङ हामिया दङ गार्जेन गाहामलाय चेनाय गाहाम आ गार्जेन दङ हामिया माने चिनि कतिपय चेनाय बहायनो आ कुदल तमसिदाव कदल थाङो बहाय बागैनो आं दिनै आन्थार भुटाननि उत्सव फेस्टिभेल रायद' फा कमिटिनि बान्दाव जतनो मेसेज मोसौ जत दफानि बर'नो जों सचेतन मारिनाय दङ हामिया नाम माखिनाय शिक्षा सारा जों ताबो अग्रसरं माया बने बागै जों शिक्षा आंनाय गाहाम लामा हिमनांनाय निनि ड्राग्स टेब्लेट बादिनो जों माखिनाय बाहेराव जों नायकारि मारिनाय बने बागै बार आं दिनै दाखौ दिनै जत चिनि दफारना बने बाना आं कयो जतनो गार्जेन जतनो सहयोग खायनो चिनि त्रिपुरा बुगं गथाय बारावनो जों आगाय थांनो बागै जतनो सहयोग अंलाय जतनि मतामत माने हामनाय आंहा बिसि सागला ताय दानो उग्राव तायबो सानाय दङ लामा हासा थानाय दं जंबजला आगरतला थानाय दङ आं बिसि सागला जे दिनै रायद' फा कमिटि फेस्टिभेल अबद जतन साइम ताइसे सागा अनेक किसु बर' आथार बुथा भाया बाक्साव जे मसरनि आन्थार बुथार माने ब्र मिनिंलेस ब्र माय बाक्साबो बाक्सा कतिपय सावो ब्रावो सिरावना आथार बुथार पार मानाबो तबे एकलाय जेला सिरेकलाय काहावनो साना आन्थार बुथार आबो जोंबा जों हालाम मानो आं
halam para baisi ang tong kaprai 40 bosor hai pasi ang mo som kawai lai asal sabi me busuwo to beng lai ang halam para si sangrita bati 32 bosor ekdom al student 6 to 11 point tamo somoksi to pasi ang busi phalo ko thera ka se clear kawai sai meta bon bagino mo somron lo kata sinara to mo sombai se para khamba owai anthar butharawang manjago belai manjago ani ko sini rai kamskobu songbro bai convocation tomo miau sang agotna conference khaja presiro khaja borobai na sang dei saglak asuk sauli tini anthar buthani festival rai dofa komiti kamskono khapang ne hamjamon roi ani ko korona paika khulungka belai no hambai pai belai hambai sini rayo krano tau sing sini sar CM ni bokte nage sing sikinsa sini serau ni achievement takai ni sa citation rilai nai sini okran yaktai angkoi nai sini sport and education secretary Timothy Molsom no bini citation rok tipen bagai tei student ono fail bagai tawki faili jeng tau nai sini taklai bosor ni top koekjon achievement boni citation jeng rinai sini okran yakti sopui jai tingai akum ninto achievement ai Molsom tangwal ngai angha hitun citation payai mata signin hitun ai education and sport secretary Timothy Molsom kana hi army ngai puriang to signin atagang kumlanta suya kana mule suja rakren to binjak suja tung na blaka krak-krak gua pun tung masih no berapa मगन जो किमान स्टेज आदिंग ने लुक की हरिया कुचुक ना कथेना मखम एक कई ठेकान कई थोया मगन उना हर पुयांग का सिंह ने Molsom X Kanchikau Molsom Dofa Banlal Moi Kaipeng President Yong Kaipeng Association Molus Deborma, Assistant Director of ICA, Udaipur, Gomti, Tripura. Pandav Phai Manja Phainai, Joto Lama Haksal Sampani, Okra Sakra, Jotono Pengang Chibai, Peng Chunga Kihorta, Hi Anthar Buthar, Kono Hong, Kipka Rang, Kaimlong, Tagle, Honna Nunga, Kimitung, Lu Kihor, MOA, Chunga Hi Nang Program, Kulon Ko, Nang Ko Tasikin, Asa Kabang Kok Saglab, Hiktango. ठीक तो संग जो तो मातों ले नहीं आंधार बुथार फेस्टिवल चिना yang bongjak sini gonda toisani bo phai kasuk paijak jiba korta Molsom parani asuka tongo sina yang ni Molsom ni ongoi representative tini je festival आंधार बुथार obo bosoro waisango salo waisango kaisa kuthar festival cinayang bo onjak tini bai hingga waini participate khayo omohai state level kaisa kuthar festival watini bai osuk hamliya taibo boro kobang goi daithonani kok tongmani whether kisa sino logi rilia apuni bagoi agosuk bisi kok
ब्लार गला तांगो इनके जो पांडाव तो फेस्टिवल तो जों विशेष को खानानै बागैया जोंनि जे कालचारेल प्रग्राम बा जोंनि कालचार जेराव फेस्टिवलाव जों नायलायनानै अमाहायराव लामा हाकसालनि जे फायनाय जों जत बाय मालायै सिरिलायनानै जोंनि मौसमनि बिसिङावथ' जोंनि जे दिप्रासार दंनाय जतनि बिसिङावथ' जों गोथालै मोनखाक जोंनि बिसिङाव अमाहायसे फेस्टिवल हिंगाय जों दासिङावनो खोनागाम जे आन्थार बुथार वार्ड आ प्रनाउन्सिएशन गोबां बर'नो आथार बुथाराव हिनो जे जुदि साइमे दङ हिंगे आम कैसाक साइमानते जुदि आन्थार बुथारनो आथार बुथारिनो हिंगे आम कैसा इनसाल खायमने गलायो आं पार्सनली अमाहायके वानसगो अमाहायके जुदि केबो इनसाल खाय दङ हिंगे जों जतनो जों दिप्रासाराव मुनखा कंगै प्रोटेस्ट मा खालायनाय आन्थार बुथार जों मा हिंद्रनाय जे आन्थार बुथार फेस्टिवल जोंनि दिप्रासारनि बिसिङाव गोबां फेस्टिवल दङ दासिङाव जोंनि बर'मगोनां प्रेमलाल मलसम बनि खुक्तबो खोनागाम जोंनि बर'मगोनां जनाल चेयारमेन सुजबासि मलसम बनि खुक्तबो खोनागाम जोंनि जे आन्थार बुथार फेस्टिवल जोंनि राजाराव आगे असम बुजन खायो प्रोग्राम पांडा अमनि यागुल नामाय प्रोग्राम अंगो जोंनि जत दफारनि दङ जस्ट डेट एंड टाइम सिमिसे किचा फेलायो जे माइ कटाल मुइ कटाल मामानि अबरति जे फेस्टिवल खायमानि जत गथमाय हाकसाल साफा जे दंनाय जत मिलियो खूब गाहाम इनिशिएटिव जे अर्गानाइजिंग कमिटी नरनोबां हामबाय मारियो जोंनि जनरल चेयरमैन बर'मगोनां प्रेमलाल मलसम बो साका फुनखाय फुंगो जे इएम साहब जोंलाय दिनै थालाम नालाय बाय एनेमे जों मा थांनाय मियागो प्रोग्राम अंखा स्टेट दनि केबो सपेलि हायनि सागो जों जरामानु हिंगाय कोनो दिनो जों अमाहाय प्रोग्राम रो जों फाय दंगला जों सोसाइटी से प्रायोरिटी मारिनाय सोसाइटी दंखेसे जों जत साका कासामानाय जोंनि सोसाइटी जों डेभलप खाय दिसानानै हिंगाय मुनखाक जों मावनाय सोसाइटी सारा जों केबो साइसं साका गायमागला जोंनि कालचार जोंनि ट्रेडिशन जोंनि जे लाइफुमा जों आबनो रमे मा तनाय जों जत गोथालायै जों मुनखा गंगै जत दिप्रासारक जुबालायो ताबक जोंनि जे दिप्रासारनि दफानि बिसिङाव जेसे जोंनि प्रोग्राम दंनाय जोंनि सोसाइटी दंनाय जों कायसानि कायसा जों जुबालायसे जों मुनखा गंगैसे जों मा स्रामनाय जों कायसा कायसा जों सेपारेट के दंगै जों मानगला जों सेपारेट के दंखाय जोंनि फान करें थानाय जोंनि बर'मगोनां दासिङाव जे कगलारमनि जोंनि बर'मगोनां एमडीसी साहेब सदागर कलै गोबां कक साइ थाखाबो गोबां नांमानि कक बिनि जे एक्सपीरियंस बो शेयर खाय थाका जे जोंनि बिसिङाव जों जुदि थांचा करे हिंगाय केबो जों साका गायमागला जोंनो अरै परै खायनानै गोबां बर' फायनाय गोबां पलिसि स्रामजानाय गोबां दफारक जोंनो साइटकनाय आबनि बागै जों आमाहाय पलिसि जोंनि बिसिङाव हाबमायातै जों आबनो मगल मासिलायनाय जों आबनो गाहामके जों मानाय सिगलायनाय जोंनो जाहाथे अरै परै खामियातै जोंनि सोसाइटीनो डिवाइडर खामियातै जोंनि बिसिङाव माहाय डिवाइडर पलिसि खायै जोंनो तला सिगलाय दंमायातै जोंनो थंगाय दंमायातै रिमोट कंट्रोल खायै जोंनो रुल खाय दंमायातै जों अहानि बिसा जोंनि हाव हिंखाय जोंनि ककबायसे मासलिनाय जोंनि हावा जोंसे न'फां जोंसे नायकलफां मावनाय जों आबनोसो वानसंनाय जोंनि बागै साबो सामो गाहाम खाय दं बुखबाय सिमि साया सामो खाय दङ बुखबायबो सागो ककबो सागो सामोंबो खायो जोंनि बागै बोसावै जे फाइट खायनाय जोंनि सोसाइटीआव नारनानै बागै जोंनि दफानो नारनानै बागै हानि बागै आबनो एसे जों
masu balai nei kakuk tai bukuk sung nai manai nai sung sabo bukuk bai simi sa samongoi ke keroi abo hairuno sung mokol phiugui sung manai nei wati bo phai tongo jo pandao bisiang jese kok narnai osigno jora lainai ngai sini je final lamba hakjal sampani jotono watini joraba altai bisi kok nariglak osuno saye osuno saga angane kokro narinai jotono hambai keherta Bale na hambai sini IM ra pisani Menteri Borom Genang Rajesh Dirba Mahasayna hainaya angkoinai sini Molsom Dapa Rai Komiti Nangai Pai Manjak Painai Mangenang Tanti Charan Molsom na Isa Songkipto Kok Narbagai Ang Bono Koinai Borom Genang Tanti Charan Molsom Tebu Pai Chok Pai Jak Koloi Hodane Ngui Rai Tebu Sinero Pai Chok Pai Jak Chini TTADC Ngui Honorable EM Sri Rajesh Tripura Honorable MDC Sri Sodagar Koloi Tebu Pai Chok Pai Jak Sini Gomiti Zonal Ngui Chairman JDC Chairman Borom Genang Surjobasi Molsom Tebu Dolai JDC Chairman Borom Genang Premlal Molsom Pai Chok Pai Jak MYA ni Advisor Committee ni Borom Genang Romani Molsom Tebu Pai Chok Pai Jak MYA ni Secretary Sangge Molsom Tei joto Molsom Rai Parishad ni official bearers amsai ni joto takhok tei bukhok suno poilao hambai maya pharu hamjama maya pharu juno antar buthar program o phai nani bagoi kobok mani bagoi tini black khatumka o wati jora o phanu nokha hamya o phanu asuk kubang lukurok chini o antar buthar festival o phai manjak phaimani bagoi teibu special hambai maro committee rokno MYA tei Molsom Rai Parishad ni joto adong songno chini Kristi Sanskriti chini traditional chini culture no rokha khainani bagoi je borok bosor bosor o antar buthar festival palalai phaimani bagoi ang asa khayu phainai chalo teibu kaham ke chung program khailai manai sini edisini hoiteibu chung teibu kaham ke borono chuba churonai phainai chalogo chung sakthar lainai sini edisi hafang sini bubagrani netrite chung sini joto community ni joto dofani culture sanskriti tei thancha no boskango teiwi chini odhikar ni bagoi chung yapri sewoi tongo tini chung saimano 70-75 bosor rongwei chung chini culture chini sanskriti no pawoi thangkha chung chini o itihas chini laibuma no kaham ki sikha hengke chi chung o itihas no sikha nawi chung boskango yapri sewoi manai tini chung chini laibuma no pawoi thangkha hengke chung boskango bo agok maya chung srungoi bo maya tini antar buthar je meaning niro anise sikang sanai rok ni khoktui khnabai kha busuk chini dofao chini community wo agi ni simi sri city ni simi chini asuk tong thok sa thok thlaiwi nene mai katal mui katal mama ni jorawo chung omo hai festival khai phelai mani pheba chung pawi thangkha katar mazaro chung pawi thangkha tumani bawi chung ma pawkha chungno chini laibuma no pawrona ni bagui sakthari ni tongu chung chini laibuma chini sri city chini omo hai festival no pawi thangkha ge chung saimalia
ang je molsom community ni kaisa bosong ani history no ang saisi malia je chung omahai mai ketal moi ketal mamani jorawo chung omahai ke tong thulai phaimani sini independent hawo sini phiokjak hawo sini raja sini bubagrani hawo chung projarok busu tong thoke tong phaimani piaba chung pawi ma thangkha tumani bagui pawi ma thangkha no jotunu saimanu sini boram gnang yem rajesh tripura sai thangkha society si jotoni kotor রাজনৈতিক ব্যক্তি जों दिनै राजनैतिक ব্যক্তি হিসাবে अर तंफानो जों दफानि बागै छि वानसबो दफा सि जतनि से कतर जों 5 बोसोरनि बागै छि चंजावो किन्तु दफा बसंनि बागैनो तंनाय जदि जों थानसा एकता खलायै तंखांके ताबो बुजिनो बिसिबो चक्रान्त चलै दङ आनि साइ सिगां कक सानाय रक साइ थांखा मलसम बाय जमातिया बाय निनि देपरमा जमातिया बाय त्रिपुरा ताबकबो राजनैतिक नि खमतानानि बागै जुनो वालाय रमानि परिकल्पना चलै दङ जों नुखा कय दिन आगेबो अनेक बरक साजाय मुइ मानो दिनै अर फाइ राजनीति कक साव हुनै जों राजनीति बाय फाइ खायै जोंनि दफाखौनो हामख्राय माया जों अमस जों 70 बोसोर जों नगै थांखा जों दिनै दफानि बागै मावा सोंनाय दफानो जों कुसु ख्लायै मावा सोंनाय जों दफा तंकिसि ननबो भोट दानानै बागै राजनैतिक दल फाइ नन साफायनाय निनि दफा कमाय थांखे ननकेबो सामं नांजाया भोट दानानै बागैबो राजनैतिक नेता रनिनि बसकांगो फाया जदि निनि दफा गरैखे हानि बागै निनि दफा न नों रखा खायनायनि बागै जों साखथारनानै नांनाय दिनै जों थानसा मा दंनाय एकता मा दंनाय जोंनि राजा महाराजानि आमोल जेबाबे जों थानसा खोलायै जोंनि लाइबुमा गिफिलै जों नायदो भारतबर्ष ब्रिटिश रक शासन खायफैखा बनिसाय सिगां मुगल रक शासन खायखा बनिसाय सिगां गोबांमा राजा रक भारतबर्षनो शासन खायखा फियाबा जोंनि त्रिपुराव एकय बंशनि राजा बाय चिनि राजा बाय जों चालक जागै फायो शासन खायजागै फायो के बस्तिनि त्रिपुरानि फायसि दाहरै आगक फायरा गया तमानि बागै जों थानसां मानि बागै जों चिनि समाजनो रखा खायनायनि बागै जत एकता मानि बागै बिनि जों सिनि लालिया चिनि कालचारनो मु पाक थांहा चिनि संस्कृतिनो मु पाक थांहा चिनि लाइबुमानो मु पाक थांहा इवेंट चिनि अमाहाय आसु फेस्टिवल कहा अंथार बुथार फेस्टिवल नंबो जों पावै मा थांखा फायनाय छालो जों जदि अमनो रखा खायनायनि के जों मावान सलायनाय बमहाय के तंखाय के जों अमाहाय रखागनाय चिनि जाति जदि बसकां फायनायाव तैबो सुजुग मावै फायनायनि अधिकार मावै फायनायनि के जों तमा खायनायनि ना निरक जतनो मावान सलनाय दिनै ससाइटिनि बागै जे थांनाय रक्ताबो MYA नि मलसम राइट कमिटिनि जे कान्ची कग्रक राय रक जेबा बे सामं खाय दं ब्लै प्रशंसा खायनि मत पूरा कम्युनिटी न निनि शिक्षा दीक्षा विभिन्न जागाव डेभलपमेन्ट खायनायनि बागै बरनि साखथारमो जों हयतो बरनो ताबो माने एग्री खायांगनाय फायनाय छालो बरनो जों मा गसिनाय बर ओ जरावो अमाहाय सामं खाया हंखांके जों अ जागा सावफाया खामो दिनै जों नबो जोंनि ससाइटिनि जे कालचार तंमानि ट्रेडिशन तंमानि न बै इम्पोर्टेन्ट द यांगमानि बै तानि इम्पोर्टेन्ट नायबा जों बारबा नमा साबो नैनि लक्ष्य दुर्गा पूजा नैनि ताम मोसनैते अनाय न पूजा रगो जों नबो बरक बुसु हहम द दमके बरनि न इम्पोर्टेन्ट द फियाबा जों चिनि न हंके जों इम्पोर्टेन्ट दया जों इम्पोर्टेन्ट दनाय नांनाय चिनि ओ कालचार न अम कायसा धर्म या अम कालचार सि जों चिनि ओ कालचार न जों रेसपेक्ट खायनायनि नांनाय अनार खायनि नांनाय तैबो प्रमोट खायनि नांनाय आजके सि बैबो नंनाय जे चिनि ओ कम्युनिटी ओ अमाहाय चलै तंमानि न बैबो मकल थायने
फाइनाल जों जोंनि जुबकफोरनि बागै मावानसनाय तेबो काहा खलायो दिनै जोंनि ससाइटिनि जे सामों तां दंमोन सोरबानि बागै तांबा फाइनाल जेनेरेशन जोंनि रायरक लेखा गोरों थों बर'नि इकोनॉमिक डेवलपमेंट थों सामाजिक व्यवस्था तेबो काहा मंगै फाइथों फैयाबा जों नौबो जोंनि रायरक ड्राग बाइक गोदालै थांमानि जों नौबो ताबाव बनबो जोंनि ससाइटिनि मावानसक लायनाय जेकुनु सरकार फाइनाय जेकुनु दल फाइनाय जोंनि ससाइटिनि हामख्रायनि बागै जों मावानसकनाय दिनै डेभलपमेन्ट उंगै पाइपेसि रमखा सारा त्रिपुरा डेभलप उंगै थांखा जोंनि हस्पिटाल का हामखा लामा अंखा निनि इकोनॉमिक डेभलप अंखा फैयाबा निनि आनि बुसासि हामिया हंके जों तमा खायनाय जोंनि ससाइटि से हायाके तमा खायनाय हानि बागै फार्स्ट जोंनि ससाइटिनि रायरकनो जोंनि जुबकफोरनो लामा काहामनि बिसिंतै याब्रि सेरनानि बागै जोंनि ससाइटि गरा पदक्षेप मानानाय दिनै पुलिस प्रशासन मोनसा खायमाया सरकार मोनसा खायमाया जुदि ससाइटि अमनो एक्शन नाया हंखांके बैबा बैनोबो साथैथों दंना जेकुनु सरकारनि प्रशासन बराव नाया जे निनि बरक ड्राग्स आया अंथों काहाम अंथों बरक खायनाङैबो खायमाया तानेके ससाइटि हायके ग्राक माया बरक दिनै जों ससाइटिनि जे संस्था दंनाय रक जोंनि मौसम राय परिषद MYA बरक दंनाय रक जुदि ग्राक लायै याप्रि सेवै जों आगखा हिंके जोंनि बोसारकबो दिनै ड्राग्स आथानि राव गोदालै मांग्लाक होननाय अमाहाय होननाय हानि बागै आं सानानै मोसौबो जों अमाहाय ससाइटि वो हामिया बेमार हामानिनो जों माकासनाय दिनै जों तेबो नौबो जे जागा जों थानसा खालायनायनि बागै जोंनि एडिसि हाफांनि हयते जोंनि ससाइटिनि मुङै खमलंगो जतनो 10 घन्टा खालाय जागारनायनि बागै परिकल्पना खाय दं जोंनि मलसम हदा अंथों कलय हदा अंथों बेबाल बसंनो जों गारिया इभेन जे ताबक लिसक करि दंनाय र बरनो जों रनाय तानिके जों थानसा नायो जतनो आ जागा थाङै ससाइटिनि बागै निजेनि दफानि बागै सामों काहाम तांनायनि हिंके कायसा बर'नि बागै सन्मान नाङो जों सन्मानबो रखा रां बर'को गैया जों बर'नो 5,000 खलायै अनारबो खायखा दिनै जे समाजनो जों सन्मान हरनानै जें दंफ्र जोंनि बिसिङाव गोबां मा चक्रान्त खायजागै मानो जोंनि मलसम दफानो जोंनि एडिसि हाफां तेबो बोसगां फाइनाय सालनि सामों काहाम तांमानाय जार हाय होनो जोंनि मलसमनि स्पेशली MY नि सेक्रेटारि रंबाय बर'नि सालायमानि बर'नि सानमानि बिसिंतै जोंबो एग्रि मा खायखा गुबैनो जोंनि दफानो जों तिसानानि हिंके अमाहाय नाङो हाय होनो जों ताबो कम्युनिटी हल रनानि बागैबो जों सिद्धांत नाखा अलमोस्ट सेंसन जाक कयेक दिन बिसिङाव जोंनि बबाग्रा फायखा हिंके जों फाउंडेशन उस्तुन खायलायनाय सामोंबो चेंजावै थांनाय फायनाय साल जों तेबो जोंनि रां गोरै फान एभेलेबल गोरै तो फान जों जोंनि दफानि बागै सामों तांनाय होनै गसेमानि बागै जे नांमानि जागायाव प्रायोरिटी बेसिस जों खायै बोसगां आगक थानायनि बागै याप्रिसियै दं मिराव बर'नि चुबाचु नाङो दिनै जों जेबाबे जोंनि एडिसि हाफां सामों तां दङ जोंनि आंकेल जोंनि अक्रा काका कलय नेराय साय थांखा जों वानसौै माया जे फंपै एकाडेमि हाइरगो आसो गोबां स्टुडेन्ट बेनिफिट रयमानाय होनो फैयाबा जों 1700 जनानो बेनिफिट रखा फाइनाय साल जों तेबो स्कुल काहाम खायनायनि बागै वानसौनाय फैयाबा जों जतनि सहयोगिता नांगौ जत कम्युनिटीनि सहयोगिता सारा जों बेसगाङाव आगै माया दिनै जों जत ससाइटिनो थानसा खलायै बाक्सा खलायै
yak so sawi yak rong laiwi bus kanggot thang lainani nangnai chini omahai chini culture chini tradition chini chini mungno जों हाय ने हाय रिवाइव खायनानि हिके गोबां बरक सानाय पलिटिकल पार्टी रक माने जानजा अमनो साव होनो आं कायसे कुइसन खायनानि मुसु निरनि थानि जे राजनैतिक दल कायसे दफानि फेबारो गरि हिके ओ दफा जे सुसातियाव दंनि निनि सोसाइटी नि बागै सामंका खायनानि निनि सोसाइटी नि कल्चर न कुसुगति सानानि अम हायजे सं तांफनो कायसे राजनीति दल निनि फेबारो दंया हिके निनि समाजनो नोंति सावै माया हानि बाङो ओ टाइम हिके आं मानसोबो जत दफानि बागै स्पेशली जत ति प्रासा दफानि बागै जतनि फेबार जोंनि एडिसि हाफां हरै आं मानसोबो दिनै जों प्रमोट खायनानि नांगौ जोंनि सोसाइटिनि जे कल्चर ट्रेडिशन जोंनि आगिनि लाइबुमानो रिवाइव खायनानि हिके जों जत याग्रं लाइबै बसकां आगौलायनि नांगौ आं तैको गोबां सालिया वाते फाइनाय होनै जों वेदार रिपोर्ट आव नवै दङो जतनो गाहाम करंखे थांबाय जादि आसक सावैनो जतनो हामबाय खुलुमबाय खा आसोनो ओंस्थों Lugarom muzaprogay ICM kanta खबर थांगै मान